बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां जों बे हाबाफारिखौ मावफानो थाखाय जों जे खाबु मोनदों जोङो सिखारि सारेन्डार जोङो बेहाय जे बे हाबाफारिखौ बिफां गायनायखौ जों जे गायफानो मोनदों बिनि थाखाय जोंहा जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनबा बिफां लाइफां गायनायाव जोंहा गोबां लांदां जायगा दंमोन बेखौहाय दिनैहाय वेस्टार्न रेन्जआवहाय जे मेक रायमन ग्रिन बेखौ जे गायनो जे हाबाफारि लादों बिनि थाखाय जोङो जोबोद माने खुसि मोनदों आरो बे बिफां लाइफांखौ जोङो गायनायल' नङा जों बेखौ रैखाबो खालामगोन जों वेस्टार्न रेन्जनि आन्दारनि सिङावनो थाखायो बेहाय जों मावफाखायो गोबांनो जों बेहाय खस्थ' खालामगासिनो दङ जोंनि जे सिखारि सारेन्डारफोर फरेस्ट डिपार्टमेन्टजों लोगोसे थानानै जोङो मावबोगासिनो दङ जिखुनु खामानि बेबायदिनो गोबां बिदिनो हाग्रायाव डिउटि खालामनाय आरो बेजों लोगोसे गोबां बेबायदिनो बिफां लाइफां गायफानायाव आरो दिनैबो नैबे मेक रायमना ग्रिन जे गायदों बेहाय जोङो बाहागो दङ मेरला जोंनि सिखारि सारेन्डार आरो बेजों लोगोसे गोबां NGOफोर दं आरो बेजों लोगोसे बेबायदिनो आर्मिफोरबो नुदों जोङो आरो बेजों लोगोसे SSBफोर नुदों आरो बेजों लोगोसे फरेस्ट डिपार्टमेन्टफोर दंखायोआनो बे गासैजोंहाय जोङो दिनैहाय ज' जानानै बे बिफां गायनाय हाबाफारिखौ जों मावफानो मोनदों बे बेलायाव बुंनांगौबा जोंहा बेनो सिखारि ग्रुप जानानै आं मोनसे बुङो सिखारि सारेन्डार ग्रुप जानानै माने जोङो सिगां 2020आवहाय जोङो गोबां बेबायदिनो मै अमाफोरखौहाय नस्थ' खालामबोदों साना हौवा बुजिया नाथाय दिनै जोङो बुजिनो मोनबाय जे बेफोर गासिबो थिग नङामोन दिनै जों 2021निफ्राय जोङो जे सारेन्डार जानानै 2021निफ्राय जों सारेन्डार जानानै जोङो बेबायदि गोसोआवनो फैला माने बेबायदि मै बायदिसिना सिखारि खालामनाय बेबायदिनो दाउसिन दाउला गावथारनाय बेफोर गासैखौबो जोंनाव दा अननायसो मोनसै मानो होनबा जों नेचारजों जों गोरोबनो हाबाय जोंनि दानि जे जोंनि बे 57 जन सिखारि जों सारेन्डार जादोंमोन जोङो दा 57 जना जोङो बेबायदि खामानियाव गैला जोङो दा फरेस्ट डिपार्टमेन्टजों लोगो जानानै बे मैफोरखौ बा हाग्रानि जेसेबां जिब जुनार बेखौ जों रैखाथि होगासिनो दङ।